फैगौ 4 एप्रिल खालि जि बिटिसि काउन्सिलनि इलेक्सन जागोन आरो बे इलेक्सनाव जों इउपिपिएलनिफ्रायबो बिजाथि हिसाबै बादायलायनो लादों आरो भैरबकुन्द समस्तिनिफ्राय आंबो इउपिपिएलनि सासे बिजाथि हिसाबै दिनै इलेक्सनाव बाहागो लानायनि जे नमिनेशन पेपार बेखौ आं दिनै साबमिट खालामदों आरो जों आसा खालामदों एबार बिसायख'थियाव रायजो राजा थांनाय 17 बोसोर जाय पार्टिया करापसनजों रायजो राजाखौ थगाय थुसि खालामनानै खालि गाव गावल' सम्पति आर्जन खालामनायनि बेबस्था लादों बिनि बिरुद्धे रायजोफ्रा भट होगोन आरो गोदान मोनसे सरकार लाबोगोन जों लुगैयो मोनसे परिबर्तित सरकार मोनसे चेन्ज गभर्नमेन्ट जाय सरकारा मागोन क्लिन सरकार बिदि दानो हागोन कारण रायजो राजाफ्रा बे ठग ठाग घुस जानाय बायदिसिना बेफोरजों जथेस्थ अतिस्थ जाबाय असह्य मोनबाय आरो बेनिखायनो बेबायदि सरकारखौ खोख्लैनो मोनसे गोदान सरकार दानो नागिरदों आरो बे खाबुखौ लानानै दिनै इउपिपिएलआ मोनसे गोदान सरकार मोनसे गोदान बारहावा मोनसे मागोन दुर्नीति मुक्त बेबायदि सरकार मोनसे दानो होननानै दावगाबोदों आरो बेनिखायनो दिनै रायजो राजाफोरनि जि रेसपन्स बेयो जोबोद रंजाथाव आरो जों फोथायदों रायजो राजाफोरनि बे जि रेसपन्स मोनसे परिबर्तननि प्रति मोनसे ढौ रायजोफोरनि गेजेराव फैदों बेयो जोंखौ देरहानायाव गोबां हेफाजाब खालामदों। नोंथांनि दिनै नमिनेसन गथायबाय बेयाव नोंथांजों लोगोसे नोंथांनि सापर्टारफोरा बेसेसो बाहागो लादों नोंथां? सापर्टार हिसाबै गोबाङानो फैदों जों जिहेतु मोनबा समस्तिनि गासैबो केन्डिडेट दिनै एकेलगे भट लादों नमिनेसन होदों धनसिरि हरिसिङा भैरबकुन्द ओमफ्राय पासनै सेरफां आरो रौता बे मोनबा समस्ति आरो जों मोनबा समस्तिनि जिहेतु जों साबा केन्डिडेट होदों आरो बे मोनबा समस्तिनि सापर्टार गासै ज' जानानै फैदों आरो जोंहा प्राय 20,000सो सापर्टार जोंजों लोगोसे फल' खालामदों बेनिखायनो बिथांमोननि जितु रेसपन्स बेखौ नायोब्ला जों देरहायैनि खुनु कुइसनानो गैया। आंनि समस्तियाव गासै 65,000 भट दं आरो बे 65,000 भितराव गासैबो 65आनो भट होनाय नङा फैयोब्ला हयथ' 50 बा 45,000सो भट होगोन सासे बिजाथि देरनोबा 16 बा 15,000सो मोनगोन देरहायो आं फोथायदों जे रायजो राजा आंनो 20,000 भट होगोन आरो बेनो आंनि देरहानो थाखाय जथेस्थ जागोन थोजासे जागोन। जों गासैबो समस्तियाव केन्डिडेट होजोबाखै जों 25 समस्तियावल'सो केन्डिडेट होदों आरो बेनिफ्राय जों आसा खालामदों 22 केन्डिडेट्सखौ देरहागोन आरो जिहेतु सरकार दानो मात्र 21 केन्डिडेट्सल' देरहानांगौ जों खिन्थु देरहानांगौ एबसुलेट मेजरिटि लानाय जि सरकार दानो बेनिखाय एसे बाराखौ मोनगोन। बेखौ आंनि समस्तियाव जोंहा बे भुटान बर्डार एरियायाव थानाय जेसेबां गामि दं बे गामिफ्राव दै लोंनायनि गोबां आंखाल दं गोबां गामिफ्रानो गावनि रायजो राजाफ्रानो 2 किल'मिटार 3 किल'मिटार गाहाम गोजाननिफ्राय दै रोगानानै लोंनो गोनां जायो ओरैबाबो दै लोंनाय खाथियाव दंबाबो दंग'नि दै लोंनो गोनां जायो दैखर जावनो हाया दमखलबो बानायना लानो हाया अन्थाइबारिखाय बेनिखायनो बिथांमोना सरकारनि तरफनिफ्राय मारैहाय दै लोंनायनि बेबस्था खालामनो हायो आं बेनो आंनो गिबि मावनो गोनां खामानि जागोन आरो बेनिखायनो दै लोंनाय बेबस्थाखौनो आंनि समस्तियाव मावजेनगोन बिनि उनावसो बाखि खामानिफोरखौ मावगोन। बिजाथिखौ लानाय एसे एनै दावराव दावसि जिखुनु पार्टियावनो जायो आरो बे लासैनो एडजास्टमेन्टआ मोनसे फैफिनो बेनिखायनो आसा खालामदों दा बिजाथिखौ लानानै मोननै मोनथामसो समस्या एसे दावराव दावसि जादोंमोन बे लासैनो साबसाइड जागोन आरो जों ज'यैनो खामानि मावनानै रायजो राजाफोरनि जिथु कनफिडेन्स बेखौ लाबोफिननो हागोन ओमफ्राय जायफोर केन्डिडेटआ खुद्रिनाय दिन्थिदों बिथांमोनखौ जों बुजायनानै जोंनि पार्टिनि जि प्रिन्सिपाल पार्टिनि जि इडिय'लजि बेजों गोरोबनानै खामानि मावनो थाखाय बिथांमोनखौ जों थुलुंगा होनो